खुलुमबाय गासैनिसिमबो। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि एबसु अफिसनि जौस्राङाव बड'सा डेन्स एकाडेमियाव जिरसं थियेटार आरो बड'सा डेन्स एकाडेमिजों जयै लोगो नांनानै 10 साननि थाखाय 17 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मोनसे एक्टिं वर्कशप खालामनो थि खालामनाय जादों। बेनिखायनो जायफोर गोसो गुदुं, बिथांमोना गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। बेयाव फोरोंगिरि महरै थागोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर डाइरेक्टर जेसुस खिरखातारि। बेजों लोगोसे नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनि फोरोंगिरि रबि जिता गगय, चिलड्रेन थियेटार एक्सपार्ट कैलाश दास, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर जयन्त नार्जारि आरो लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फिल्म डाइरेक्टर माइकेल मुसाहारि बिथांमोनहा। आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय रांखौ 10 सानाव 1500 रांल' खालामनाय जादों। जायफोरा बाक्सा, बरमा बेनि गोजाननि, बिथांमोननि थाखाय थानायनिबो सुबिदा खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोरा एक्टिं खालामनो गोसो, बिथांमोना गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय।